हेलो लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ। लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे टपिकनि सायाव भिडिअ लाबोदों। बेनो जाबाय, जुदि नोंथांनि भटार कार्डआ मानिबा जाहोनाव गोमाबायबा एबा बायबायबा एबा नोंथांनि भटार कार्डआ फुराना जाथारबायबा नोंथाङा गोरलैयैनो फैसा होआलासिनो गोदान आरो अरिजिनेल भटार कार्ड एप्लाइ खालामफिननो हायो। लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा बे भिडिअखौ इउटुबाव नायदोंबा इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ थुलां। लोगोफोर, बेबायदिनो गोदान गोदान आरो इम्पर्टेन्ट भिडिअ आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोबा नोंथांनाव सिगां नटिफिकेसन थांनाय बायदि। आरो लोगोसे जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम। लोगोफोर, नोंथाङा गोरलैयैनो जुदि नोंथांनि भटार कार्डआ फुराना जाबायबा एबा बायबायबा एबा मानिबा जाहोनाव गोमाबायबा नोंथाङा गोरलैयैनो मबाइलजोंनो फ्रि अफ कस्ट एप्लाइ खालामफिननो हायो। लोगोफोर, आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा मबाइलजों बोरै फ्रि अफ कस्ट भटार कार्डखौ एप्लाइ खालामनो स्टेप बाय स्टेप खालामनानै खोन्थालांगोन। लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायगोन होननानै। नोंथांनि भटार कार्डखौ गोदानै बिहरनो थाखाय नोंथाङा मा खालाम, फार्स्टआव नोंथांनि मबाइलनि क्रोम ब्राउजाराव थां। मबाइलल' नङा, नोंथाङा जुदि नोंथांनाव लेपटप दंबा लेपटपावबो खालामनो हागोन, आरो नोंथांनाव जुदि टेब्लेट दंबा नोंथाङा टेब्लेटआवबो खालामनो हागोन। बेखायनो आङो दा नोंथांमोननो मबाइलजों बोरै खालामो बेखौ खोन्थानो नागिरदों नालाय, बेखायनो नोंथाङा नोंथांनि मबाइलनि ब्राउजाराव थांबानो जाबाय। मबाइलनि ब्राउजाराव थांनानै सार्च खालामना होबानो जाबाय। भटार पर्टेल सार्भिस। बिदि लिरनानै सार्च खालामना हो। सार्च खालामनाय लोगो लोगो नैबेबायदि फैगोन। नै होमबा गाइडथिं थांबा नैबाव नुगोन। नै भटार सार्भिस पर्टेल, नैबेयाव थुना होबानो जाबाय। माव थुनाय लोगो लोगो नोंथांनाव नैबेबायदि फैगोन। नै नोंथाङा डेस्कटप साइटबो खालामनानै लानो हागोन। डेस्कटप साइटबा नोंथांनाव साबसिन क्लियारसिन जागोन। होमबा नोंथाङा जुदि इंलिसखौ बुजियाबा नोंथाङा नैबाव थुनानै नोंथांनि लेंगुवेजखौबो चेन्ज खालामनानै लानो हागोन। जेनेबा असमियाखौ जुदि नोंथाङा बुजियोबा असमिया नङाबा हिन्दी बेफोरावबो खालामनानै लानो हागोन। आरो दस्रा लेंगुवेज जुदि नोंथाङा माखौ बुजियो बेयाव बेलेग चेन्ज खालामनानै लानो हागोन। आरो नैबाव नोंथांनि भटार कार्डनि नाम्बार थायोना, इपिक नाम्बार, बेखौ होबानो जाबाय। ओमफ्राय बेनि उनाव नैबाव नोंथांनि स्टेटखौ सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। आरो बेनि उनाव नैबे केपचाखौ नैबे बक्सआव फिलआप खालामना हो। फिलआप खालामनानै नैबाव सार्च खालामनानै होबानो जाबाय। नोंथांनि इपिक नाम्बार आरो स्टेटखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव केपचा होखांनायनि उनाव सार्चआव थुना होबानो जाबाय। सार्चआव थुखांनायनि उनाव नोंथांनि डिटेल्स फैगोन। होमबा भिउ डिटेल्सआव थुना हो। भिउ डिटेल्सआव थुनाय लोगो लोगो नोंथांनि फुरा डिटेल्सआ फैगोन। नै होमबा गाइडथिं थां। गाइडथिं थांनानै नैबाव नुगोन। नै फर्म नाम्बार 8 बेयाव थुना होबानो जाबाय। होमबा बेबायदि फैगोन। नै होमबा नोंथाङा मा खालाम, नैबाव नुगोन। नै लगइन, बेयाव थुना होबानो जाबाय। लगइनाव थुनाय लोगो लोगो नोंथांनाव नै रेजिस्टार मबाइल नाम्बार स्लेश इमेल आइडि स्लेश इपिक नाम्बार बेखौ बिगोन। बेनि गाहायाव नोंथांनाव पासवर्ड बिगोन। जुदि नोंथाङा बेखौ खेमसेबो बानायफेरखायाखैबा होमबा नोंथांना नैबाव आइ डोन्ट हेभ एन एकाउन्ट बेयाव थुनानै होबानो जाबाय। आरो जुदि नोंथाङा मालाबाफोर बेखौ इउज खालामखांबायबा नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ बेयाव होनानै ओमफ्राय बेनि उनाव जुदि नोंथांना क्रिएट पासवर्ड खालामखानाय दंबा नैबाव होनानै रिकुवेस्ट अटिपिआव थुना होबानो जाबाय। जुदि नोंथाङा मालाबाफोर इउज खालामखांबाय नाथाय पासवर्डखौ बावबायबा होमबा नोंथाङा
नैबे फरगेट पासवर्डआव होनानै नोंथांनि पासवर्डखौ गोदानै जेनेरेट खालामनानै लाबानो जाबाय। आरो जुदि नोंथाङा खेबसेबो इउज खालामाखैबा होमबा साइन आपआव थुनानै हो। साइन आपआव थुनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन नै। होमबा नोंथाङा नैबे नोंथांनि मबाइल नम्बर आरो इमेल आइडि आरो बेनि उनाव नैबे बक्सआव गोजौआव नुनाय केपचाखौ होनानै कन्टिनिउ थुनानै होबानो जाबाय। आंना अलरेडि एकाउन्ट बानायखानाय दं, बेखायनो आङो डाइरेक्ट लगिनल' जानोसै। नै रेजिस्टार मबाइल नाम्बार आरो पासवर्ड होबाय आं, बेनि उनाव केपचाखौ होसिगोन। रेजिस्टार मबाइल नाम्बार, पासवर्ड आरो केपचा होखांनायनि उनाव आङो दा नैबे रिकुवेस्ट अटिपि आव थुना होनोसै। रिकुवेस्ट अटिपि आव थुनाय लोगो लोगो नोंथांनि जाय मबाइल नाम्बारखौ नोंथाङा होदोंमोन बेयाव अटिपि थांगोन दे। होमबा दसे नेथ' अटिपि जासिम। नै आंना अटिपि फैबाय नै। होमबा अटिपि फैबा अटिपिखौ होनानै लाबानो जाबाय। अटिपि होखांनायनि उनाव बे भेरिफाइ एन्ड लगिनआव थुना हो। होमबा नै बे पेजआव गेवबाय। आंनि नामाबो गोजौआव ओंखारबाय नैबाव बेयाव। होमबा गाहायथिं थां। गाहायथिं थांनानै नैबाव नुगोन नै फर्म नाम्बार 8 बेयाव थुना होबानो जाबाय। बेयाव थुनाय लोगो लोगो नैबेबायदि अपसन ओंखारगोन नै एप्लिकेसन फर। बेयाव जुदि नोंथाङा सोरनिखौबा बानायना होदोंबा नैबे आदार इलेक्टर बेयाव थुना होबानो जाबाय। जुदि नोंथाङा गावनिखौनो बानायदोंबा होमबा नैबे सेल्फआव थुना हो। सेल्फआव थुनानै जुदि नोंथाङा बेनि एकाउन्ट बानायनाय समाव नोंथांनि इपिक नाम्बारखौ होदोंबा नोंथांनि इपिक नाम्बारा डाइरेक्ट ओंखारखागोन। होमबा नोंथाङा जेरावबो थुवालासिनो नैबाव साबमिटआव थुना होबानो जाबाय। जुदि नोंथाङा इपिक नाम्बारखौ एकाउन्ट बानायनाय समाव इपिक नाम्बार होआखैबा होमबा नोंथाङा इपिक नाम्बारखौ होबानो जाबाय नैबाव। होमबा आंना अलरेडि इपिक नाम्बार होखानायमोन नालाय आङो साबमिटआव थुना होनोसै। साबमिटआव थुनाय लोगो लोगो नोंथांनि डिटेल्सआ ओंखारबाय नै। नोंथाङा बेखौ डेस्कटप साइडआव खालामनानै ला, होमबा साबसिन जागोन मावनो। होमबा गाहायथिंजाय एसे बोखोबानो जाबाय। बोखोनाय लोगो लोगो नैबाव नुगोन नै अकेनि अपसन बेयाव थुना होबानो जाबाय। बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांनाव नैबेबायदि ओंखारगोन नै नोंथांनि पार्ट नाम्बार आरो सिरियाल नाम्बारा नैबाव ओंखारगोन नै गोजौआव। होमबा नोंथाङा नैबे गाहायाव नुगोन नै एप्लिकेसन फर। नोंथाङा मानि थाखाय बेखौ फिलआप खालामदों बे फर्मखौ। जुदि नोंथाङा नोंथांनि फुराना भटार कार्डखौ गोदानै बिहरफिननोबा एबा जुदि नोंथांनि भटार कार्डआ गोमाबायबा नोंथाङा गोदानै बिहरफिननोबा होमबा नोंथाङा नैबेयाव थुबानो जाबाय इसु अफ रिप्लेसमेन्ट इपिक उइदाउट कारेक्सन बेयाव थुना होबानो जाबाय। बेयाव थुनानै नैबे अकेआव थुना हो। अकेआव थुनाय लोगो लोगो नोंथांनाव फर्म फैगोन नै नोंथांनि माखासे डिटेल्सआ ओंखारगोन। नोंथांनि स्टेट, डिस्ट्रिक्ट, ओमफ्राय एसेमब्लि कनस्टिटुन्सि बेफोर ओंखारगोन आरो। नैबे नेक्स्टआव थुना होबानो जाबाय। नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो होमबा नोंथांनाव नैबेबायदि अपसन फैगोन नै। होमबा नोंथाङा नोंथांनि नाम आरो इपिक नाम्बार ओंखारखागोन। होमबा जुदि नोंथाङा नोंथांनि आधार कार्ड नाम्बारखौ होनोबा बेयाव थुना हो आधार कार्डआव। आधार कार्डआव थुनाय लोगो लोगो नोंथां नैबाव मोनसे बक्स ओंखारगोन नै बेयाव नोंथांनि आधार कार्ड नाम्बारखौ होनानै लाबानो जाबाय। आधार कार्ड नाम्बार होखांनायनि उनाव बेयावनो नै बेयाव सेल्फआव थुनानै नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होनानै ला। बेनि उनाव आरोबाव नैबे सेल्फआव थुनानै नोंथांनि इमेल आइडिखौ होनानै लाबानो जाबाय।
आधार कार्ड नाम्बार, मबाइल नाम्बार आरो इमेल आइडि होखांनायनि उनाव नैबे नेक्स्टआव थुना हो। नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो नैबाव ओंखारगोन नै मानि थाखाय नोंथाङा बिहरनो नागिरदों, बेयाव मोनसे रिजन होनानै लाबानो जाबाय। फार्स्टआव नुगोन नै लस्ट, जुदि नोंथांना गोमाबायबा लस्टआव थुनानै हो। होमबा लस्टआव थुबा नोंथांनाव नोंथांनि फटक बिगोन दै, माबानि डकुमेन्ट्सनि। होमबा नोंथाङा जेरावबो थुवालासिनो नैबे नेक्स्टआव थुनानै होबानो जाबाय। होमबा नोंथाङा जेबो होनांनाय नङा। डिस्ट्रय डिउ टु रिजन बियन्ड कन्ट्रल लाइक फ्लाड, फायार, आदार नेचारेल डिजास्टार एक्सेट्रा बेयाव होनानै लाबानो जाबाय। बाव होखांनायनि उनाव बे नेक्स्टआव थुना होबाव। नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो डिक्लेरेसन फर्म फैगोन नै, बेयाव नोंथाङा माला बे फर्मखौ फिलआप खालामदों बेनि डेट ओंखारगोन नै बेयाव। ओमफ्राय नोंथांनि नैबाव प्लेसखौ होनानै लाबानो जाबाय, नोंथाङा बबेनि। प्लेस होखांनायनि उनाव नैबे नेक्स्टआव थुना हो। नेक्स्टआव थुनानै होमबा नोंथाङा नैबे केपचाखौ नैबे बक्सआव फिलआप खालामबानो जाबाय। फिलआप खालामखांनायनि उनाव नैबाव थुना हो नै प्रिभिउ एन्ड साबमिटआव। प्रिभिउ एन्ड साबमिटआव थुनाय लोगो लोगो नोंथाङा फिलआप खालामनाय फर्मआ बेयाव खेबसे ओंखारगोन नै PDFआव। नोंथाङा बाव नायफिननो हागोन, नोंथाङा नोंथांनि फिलआप खालामनायाव माबाफोर थालांदों नामा। होमबा गायथिङै थां, जेबो थालाखैबा खेबसे मोजाङै नायबानो जाबाय नोंथाङा। नायखांनायनि उनाव जुदि नोंथांनि फिलआप खालामनायफ्रा थिगैनो जाजोबखादोंबा होमबा नैबेयाव थुना होबानो जाबाय साबमिटआव। जुदि नोंथांना माबाफोर थालांदोंबा होमबा नैबाव खेबसे थुना हो किप एडिटिंआव। होमबा आंना फिलआप खालामनाया जेबो थालाङाखै, बेखायनो आङो साबमिटआव थुना होनोसै। आरो नोंथांनाव खेबसे सोंबावगोन नै आर इउ सियर इउ वान्ट टु साबमिट दिस फर्म। होमबा नोंथाङा बेबायदि फैबा खेबसे सोंबावबा नैबे येसआव थुना होबानो जाबाय। येसआव थुनाय लोगो लोगो नोंथांनि एप्लिकेशना साक्सेस जाबाय होननानै नोंथांनाव एक्न'लेजमेन्ट हरबाय नै। होमबा नोंथाङा बे एक्न'लेजमेन्ट नाम्बारखौ स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय आरो PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। होमबा नैबाव नुगोन नै डाउनलड खालामनायनि अपसन, बेयाव थुना होबानो जाबाय। नोंथांनि एक्न'लेजमेन्टनियावबो फैबाय नै, नोंथाङा मानि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बेयाव गासिबो डिटेल्सआ दहाय फिलआप खालामनाया बाव ओंखारबाय नै। ओमफ्राय एक्न'लेजमेन्टआ नैबे गाहायाव थायो नै। नोंथाङा माबा प्रब्लेम जायोबा एबा नोंथांनि भटार कार्ड सौफैनाया गोबाव जायोबा नोंथाङा बे एक्न'लेजमेन्ट नाम्बारखौ होनानै खेबसे ट्रेक खालामनानैबो नायनो हागोन बे भटार पर्टेल सार्भिसाव थांनानै। होमबा नोंथाङा डाउनलड खालामखांनायनि उनाव नैबे अके नुगोन नै बेयाव थुबानो जाबाय। होमबा नोंथांनि भटार कार्ड रिप्लेस खालामनाया जाबाय आरो नोंथांनि पस्टनि गेजेरजों नोंथांनाव भटार कार्डआ फैसिगोन। बेबायदिनो नोंथाङा नोंथांनि फुराना भटार कार्ड बा गोदानै एप्लाइ खालामफिननो हागोन लोगोफोर। बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ। जुदि नोंथाङा भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट खालाम, लोगोसे शेयार खालाम।